हाय फ्रेंड्स, दिनै आरोबाव आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआ जेनाखि जों दा नुगासिनो दङ फेसबुक, वाट्सएप, ससियेल मिडिया बायदिफोराव राजनितिकखौ लानानै गावजों गाव बखिलायबाय थानाय, बिनि सायाव आंनि फंनैसो बुंनाय रावनि सायाव जागोन। अब्ला आङो भिडिअखौ जागायबायानो। आथिखालाव फैगौ बिटिसि इलेक्सनखौ लानानै जेबायदि दुं दुं हाव हाव जाथिनि गेजेराव थासारि सोमजिनायफोरखौ सानफा एफा बारानिफ्राय बारा नुगासिनो दं। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा फेसबुक, वाट्सएप, ससियेल मिडिया बायदिफोराव गावजों गावनो बारानिफ्राय बारा सानफा एफा नंखायजों जुजिलायबाय थानायखौ नुनो मोनदों। बेफोरबायदिजों सोलिबाय थायोब्ला जाथिनि उननि थासारिया गुबुंले जानानै फैगोन। बेखायनो गासैबो सुबुंफोरा मोजां साननायनि जुक्तिफोरजों सोलिलांनाया मोजां। दिनै बिनि उल्थायै जायोब्ला गुबुन हारिनि सुबुंफोरासो सिरियै रंजानाय, मिनिनाय, देरहानाय जानायफोरखौसो रोखा रोखा नुगासिनो दं। बेबायदिनो गुबुन हारिफोरासो बायदि भाव रावफोरजों जाथिनि सायाव राजखान्थिनि थुलुंगा होनायफोरखौ नुनो मोनसोदों। बेखौनो बर'फ्रा फोथायनायजों, नंगौ साननायजों गावनि जाथिनि गोथार खौसेथिफोरखौबो सिफायनानै लानो थांगासिनो दं। जायनि जाउनाव थांनाय लकसभानि फिथाइ बायदिनो जानायखौ नुहुरो। बिनिखायनो जों बर' सुबुं मारब्ला सैथो साननायजों बयनिबो खौसेथि जौगानाय नोजोरनि जुक्तिफोरजोंसो गुबुननि सायाव लामा नायालासेनो हारिनि जाफुंसारनाय नोजोरनि जुक्तिफोरजों बयबो सुबुङानो सैथो राजखान्थिजों सोलिलांनो दिनैनि मुगाया बयखौबो खावलायदों। बेखायनो बयबो सांग्रां आब्रुथिजों सोलिनाया गोनां। एसेनोसै।